আপুনি ইমান দিনে দেখিবলৈ পালে যেটো আমাৰ খেৰাই নাচে ৰণ চন্দ্ৰী এটো দাহাল ঠুংৰি লৈ নাচে ধৰ্মৰ যেটো বাটো ধৰ্ম তাতেও মানে ঠুংৰি ইউজ হয় বড়ো জনগোষ্ঠীৰ ঢাল ঠুংৰি সবতো আছে তো হিটোৰ কাৰণে সবে সিম্বলো লয় ইটো যিমান যি সংগঠন ওলাই ইটো সিম্বলো লয় গতিকে ইটো সিম্বল নহয় ইটো বড়ো জনগোষ্ঠীৰ আপুনি ঠেং ফাকৰি আপুনি কোকৰাঝাৰত খুমোৱাৰ লগে লগে এজন দেখা পাব বীৰ দৈমালু তেখেতৰ তাত ইটো আছে দাহাল ঠুংৰিটো সবৰো তাতো দাহাল ঠুংৰি আছে সো এটা থিমেটিক গেট হোৱাৰ লগে লগে ইটো সিম্বলাইজ হ'ব লাগিব অসমৰ সচিবালয়ত যেনেকৈ আছে আমাৰ তাতো আপোনালোকে চালি দেখিবলৈ পাব তাত অসমীয়াও লিখা আছে কিন্তু গেটত নতুনকৈ ডিজাইন চলি আছে এই ডিজাইনটো যেতিয়া সম্পূৰ্ণ হ'ব অকল অসমীয়া ভাষা নহয় এটা সাইডত আপোনালোকে ডাঙৰ ওয়াল দেখা পাব তাত সান্থালি তাত নেপালী সব ভাষা দেখিবলৈ পাব बेखौ माने आननेसेसारि मोनसे कन्ट्रोभार्सि खालामदो बिपिएफआ गावसोरा जिहेतु जेबो खामानि गैया दायो दा बेवहाय गुबुन हारिनि सिगाङाव जोंखौ माने बिथांमोना मोनसे गाज्रि नोजोरजों नायथों होननानै बेखौ खालामदों नाथाय बेखौ खालामनानै जेबो लाब मोना मानोना बियो गिदिर इस्यु नङा आरो बेफोरखौ लानानै एखमबा बिथांमोना बुङो जे बर' जातिखौ जोंखौ फानबाय होननानै आरो दायो बिथांमोनानो बुंनो हमदों जे बेवहाय माने बर' हारिनि खहा जानाय बाथ्राफोरखौ बिथांमोना बुंनो हमदों दा नंखायनो बर' रायजो राजाफ्रा बिजिरनांगोन आसलते बिथांमोना सोर बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पेकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पेकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 9365531 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन